खुलुमबाय गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा 6थि बोसोरारि जखनथाइ आरो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा 30थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारिखौ धेमाजि जिल्ला जनाय 1 नं खराइबारि गामियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। हाबाफारि बादियै दिनै फुंबिलि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिरखां रामसियारि आरो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि सुमित्रा दैमारिया मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रजनी रामसियारिया थान्दै नब्लांखौ बेखेवनानै होयो खेराइगुदि बर' फरायसालिनि फोरोंगिरि बुद्धदेब बसुमतारिया। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खुंनाय भलिबल गेलेनाय बादायलायनायखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि बिपुल नार्जारिया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि दीपांकर नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। बे समाव गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि सुमित्रा दैमारि आरो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिरखां रामसियारिया हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंथिदों आबुङै खोनासंदो। गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब दैथायगिरिखौ बोलो हर सोरगोआव थानानै जाहाथे मोजाङै थानो हायो बेखौ आफा बार'नि बाथौनिसिम आं गोलाव बिबुंथि बुंनो सानाखै बे समावनो आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय आरो बे समावनो सावरायनायाव थांखि हिसाबै आइजोफोरनि न'खर दानाय आरो समाज फोसाबनाय आरो आइजोफोरनि गोहोम बेनि सायाव जोङो सावरायनो थाखाय लादों। लोगोसेनो जोङो आइजोफोरा माबोरै जोङो सांग्रांथि जालांनो हागोन बेनि सोमोन्दैबो जोङो सावरायगोन। लोगोसेनो जोङो माखासे जोंनि बर' समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बिहामजोफोर खारनाय बेनि सोमोन्दैबो जों सावरायगोन आरो जोङो माखासे बे सावरायलायनायनि गेजेरजोंबो जों थांखि लागोन। बे खामानि मावनायाव जाहाथे थांखिया बेनोदि जोंहा दिनै जोङो सरकारा जेरै 21 बोसोर बे उन्दै बैसोआव हाबा जानो मोनैखौ जेरै लाबाय बेखौ जोङो मोनसे जोंनि गेजेरावबो जोङो मावनो थाखाय जोबोद गोहो मोनदों जोङो सरकारा लानाय हिसाबै बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो माखासे जोङो आफादफोरा जोंबो एसे गोख्रोङैनो जोङो लानो हानाय बायदि मोनदों आरो मानोना जोंहा आयेनाबो दंखायो हिसाबै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ आयेन मथे जोङो दिनैयो जोबथेसालियावबो दैथायहरनाय माखासे जोङो खालामनाय जादों माखासे मानिटारिफोरखौ आरो जोङो हानायमानिखौ एसे गोरलैयैनो सल्भ खालामनो हानायफोरखौ जोङो आफाद हिसाबैनो जोङो दिनैसिम होबथाबोगासिनो। मोजाङै खामानि मावलांनो गोहो बोलो सानस्रि बिथांमोननिसिम बा जोंनि गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आरो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै बिथांमोननिसिम बिबार बावनानै आफा इसोरनिसिम आर'ज गाबनाय जादों जाहाथे बिथांमोननि बोर हरनायावनो जाहाथे जोंनि आइजो अनसाया जाहाथे मोजाङै अरायदिन अरायसम जोंनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो आरो बर' सिगां समाव आफादाबो जाहाथे मावलांनो हायो बेनिखायनो आफा इसोरनि आर'ज गाबनानै दिनैनि बे आंनि बिबुंथिखौ एसेयावनो जाबाय। गोजोन्थों। कनभेनसन बा कनफारेन्स बेखौ खुंनांगौ बे मोनसे मेसेजखौ होनो थाखायनो जों जयै बे कनभेनसन आरो कनफारेन्सखौ खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो दखरा हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो गेवलां मेल लायाखै जों थान्दै मेल लादों। बे थान्दै मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनिनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां दीपांकर जों बांसिन रायलायो ज' जानानै बबेबा हारिखौ जोङो बड'फानि जि मोनसे थिनलांनाय बे थिनलांनाय लेखायै जों आवगायलांनो हागोन जों बेखौ लानानै रायलायगोन। आरोबाव जों दिनैहाय जोंनि बेवहाय थान्दै महरै जोंनाव बाहागो लाफैगोन गासै 200 सासो जागोन गामिनि खाथि खालानि ज' जानानै गासै 500 सासो
थान्दैनि गेजेरजों जों बे सावरायनाय मेलखौ आबुङै सावरायलांनो हागोन होननानै जों आसा खालामनाय जादों। जों बेखौ बे समाव बुंनांगोन जोंनाव गोबांथार फरायसालिफोर दङ भेन्सार दा बेफोरखौ जोङो नाजाबाय थादों बोरैहाय जोङो खालामब्लाथाय जेरै जों नैबे खराइबारि गामि खोथाखौनो बुंजायो जों गासै 77 फरायसाफोर दं दा बे 77 फरायसा थानाय फरायसालिया दिनै सोरखारि नङा लोगोसे बाव आरोबाव मेसाखि बादियाव दिनै फरायसालि थैनानै दङ जों बेफोरखौ लानानैबो लोगोसे आरोबाव 1 नं जामुगुरियावबो 2 नं जामुगुरि ओमफ्राय आरोबाव 3 नं मलान आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जोंनि बे ओनसोला गोग्लैसोनानै थानाय जेरै लामा सामाया जोंना गोबां जारलाथार जेरै जोंना उलुनि मलान